गोब्राब लोमजानानै दं जों फाहामनो हायाखै आंनि बिखुनजोआ रायज्लायनो हाया जेबो राहा गैयिनि थाखाय जों न'आव लाबोफिनबाय बेसेबांबा गोबावनि जाबाय दिनै आंनि बिखुनजोआ रायज्लायनोबो हाया खुलुमबाय आं खावरादुमि गामिनि दनजि ब्रह्मनि बिहामजो देरसिन फुलमनि ब्रह्म दिनै आंनि बिखुनजोआ बेसेबांबा गोबावनि समनिफ्रायनो गोब्राब लोमजानानै दं जों फाहामनो हायाखै आंनि बिखुनजोआ रायज्लायनो हाया जेबो राहा गैयिनि थाखाय जोङो हानायमानिखौ जों नायदोंमोन दा जों क'क्राझाराव लांदोंमोन सिभिल हस्पिटालाव बिनिफ्राय जों बरपेटायाव लांदोंमोन दा बरपेटायावबो हायैनि थाखाय जोंखौ गुवाहाटियाव लांनो थिनदोंमोन डाक्टारफ्रा दा जों गुवाहाटिसिम लांनो थाखाय जेबो राहा गैयिनि थाखाय जों न'आव लाबोफिनबाय बेसेबांबा गोबावनि जाबाय दिनै आंनि बिखुनजोआ रायज्लायनोबो हाया जानो लोंनो गोबावआ बोसोरसे जाबाय औ बिदिनो बिसिनायाव गोलैसोनानै दं जानो हाया रायज्लायनोबो हाया गावखौनो गाव थाल गैयै जाबाय बेमाराथ' किडनिबो होनदों आरो ब्रेनावबो डिफेक्ट दं होनदों डाक्टारा दा हार्टआवबो होनदों दा जोङो गोदान सरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ लुबैदों गामिया मा गामि खावरादुमि गामिनि बिमारिनि अवलाद नामा दनजि ब्रह्म बिनि बिहामजो आं खुलुमबाय आङो नामा बिनय ब्रह्म आंनि हिन्जावा लोमजाना दङ नायनानै आङो रैखाखौ खालामनो हायासै एसे राहाखौ सहाय खालामना हो आं बारा बुंनो हाला आंनि फिसाजो गथ'नो रायज्लायथोंसै एसे बुंथोंसै खुलुमबाय बिएम सेराप चेनेलाव गासिबो बिएम सेराप चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ गोसो गोथारै दिनैनि बे मोनसे भिडिअ गोसो गोथारै बरायबाय आं दिनै दंफैयो फुंबिलि समावनो दासो 8टासो जादों आरो लोगोसे बे दतमा एरिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पुलिस स्टेसन दतमा आरो पस्ट अफिसाबो दतमा दांगारखुसि मा होनो खावरादुमनि होननानै बुंदों जा बड'फानि अपोजिट लामा आरोना बिथिंजाय फैनानै जों बेवहाय भिडिअ बानायफैदों मानो होनब्ला मोनसे न'खरावहाय गोबां गेदेर खैफोद जादों नोंथांमोना बेमारिखौ नुबाय एसे आरो लोगोसे नैबे बेमारिनि हौवा जाहैबाय बिथांनि मुङानो जाबाय बिनय ब्रह्म जाय लोमजादों जाय बे न'नि सिङावहाय लोमजाना दङ बे गोबां गेदेर बेमार जानानै दं बेनो जाबाय किडनिनि बेमार जों साग्लोबसारनानै दङ बेल' नङा लिभारबो दङ बिथाङा आरो लोगोसे गेस्ट्रिकजों लोगोसे गोबां गेदेर माने बिथांखौ फाहामनो थाखाय गोबां खरस खालामबाय आरो न'खरनि हालोदाबो गोबां गाज्रि आरोना जायनि जाहोनाव बिथांनि न'खरनि फारसेनिफ्राय थ' जेबो कल खालामनाय फैयाखै जेनेबा बिसोरनि गामिनिफ्राय कल खालामहरबाय जा आदा सासेया आरो बिनि गेजेराव बे बुंहरबाय जे ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जाना दङ खैफोद जाना दङ नोंथांनि चेनेलखौ एसे गोनांथिमोन होनना बुंहरनायलाय आङो बेरेफुंजानि आं फैबाय आङो बेवहाय ओमफ्राय बिनि गेजेराव नुफैबाय नंमारगौ गमामायैनो मानसिया गोबां खैफोदाव दङ आरो लोगोसे बेखौ फाहामनो थाखाय गोबां लाख लाख थाखानि गोनांथि जाना दङ नैबे जाबाय फिसाला उन्दै बिथाङा फरायगासिनो दङ आरो बिनि गेजेराव बिथांनि बिहामजो नैबे सासेल' दायो दा बिनि गेजेराव बिथांनि हौवाया गावनि बिमाखौ नायनो थाखाय गावनि न'खरखौ नायनो थाखाय गावनि फंबायखौ फोरोंनो थाखाय चेन्नाइ तामिलनाडु अन्ध्र प्रदेश बेफोरबायदि जायगायाव गिदिं गिदिं खामानि मावनो गोनां जागासिनो दं आरोना दा बिथांनि फिसाज्ला देरसिनाबो गावनि न'खरखौ नायनो जानाय लोंनाय फारसे गावनि फंबायखौ नायनो फरायनाय मानायनि बिजाब बा फरायनाय एडमिसननि फिस स' बेफोरजों लोगोसे दा गावनि बिमाखौबो नायनो एसेबां हास्लाबा जादों बिफायाबो बैसो जाबाय नोंथांमोना नुबाय नङा होमबा दा बिनिखायनो बिथांनि जे हौवा बे नैबे बिनय ब्रह्म आदिया माने जेबो बाथ्रा बुंनो रोङा एसे जिखिनि हायो बिथाङा बुंबाय दा बिनिखायनो आङो स्पष्ट भाबै
बुंनो थाखाय नैबे फंबायखौ आङो बुंनो थिनबाय बिथांनि मुङा नोंथांनि मुङा मा रनेश्वर ब्रह्म हा रनेश्वर ब्रह्म दे नों एसे आबुङै रायजो राजाफोरखौ बुंनानै होदो खुलुमबाय आंनि मुङा रनेश्वर ब्रह्म दा आं खावरादुनि गामिनि आरो ओमफ्राय आंनि बिमाया बिराद गोब्राब लोमजानानै दङ आरो दा ओमफ्राय बेखौ दा लांनो थाखाय जोंहा एसे एनै जेनेबा थाखाबो खम आरो जेनेबा एसे एनै जा हानायखिनि बेखौ जों लांबाय आरो डाक्टरनाव ओमफ्राय दा दतमायाव लांग्रोदोंमोन फार्स्ट टाइमाव ओमफ्राय दतमायाव हाया ओमफ्राय क'क्राझार सिभिल हस्पिटालाव लांबाय दा क'क्राझार सिभिल हस्पिटालनिफ्राय फाथायहरबाय माबा बरपेटायाव लांदो होननानै थिनबाय दा बरपेटायाव लांबाय मैयाहाय ओमफ्राय बरपेटायावबो हाला होनबाय दा हाला गुवाहाटियाव लांनो थिनबाय आरो ओमफ्राय गुवाहाटियाव लांनानै दा गुवाहाटियाव लांनो थाखाय जोंहा एसेबां माने रांबो गैया औ ओमफ्राय दा जोङो दा रां गैयिनि थाखाय जों लांनो हायासै आरो ना ओमफ्राय लांनो हायिनि थाखाय जों दा न'आव दंफैथ'यो मैया लाबोफिनबाय न'आव दा बेखौ लांफिननो थाखाय जा रायजो राजा एसे जा गिदिर गोलावफोरनाव सारमोननाव एसेसो अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन आरो जोंनि न'खरनि थाखायबो जोंनि न'खराबो बांद्राय मोजां नङा आरो बिराद गोरिब थाखोनि आरो एसे ओमफ्राय सारमोननिफ्राय एसे अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन आरो जोंनि बिमाखौ फाहामनो थाखाय स' आं बेवहाय बे बाथ्राखौनो बुंगोन माने नैबे बिहामजोआबो नोंथांमोननि सिगाङाव बुंखाबायानो जि बुंनांगौ दायो आंबो बेखौनो बुंगोन जोंबो बेसेबांबा गोबावसिम जे मानसिफ्रा गोबां लोमजासावना दंजोबो दै गोबां माने जायगायावहाय दा जेरै जों दायो बेवहाय फैबाय दा बिथांनि न'खरनि सासे मादैया माने दन्दि ब्रह्म मादैया लोमजानानै दङ दा बिराद खैफोदाव गोग्लैना दङ दा बै खैफोदखौ नुनानै बा मोनथिनानै आंबो बिराद दुखु मोनबाय थ' बिनिखायनो जोंनि बिएम सोदोब चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफ्रा जेसेबां हायो थाइसे थाइनै बा जे थाइबायानो जा 10 थाखायानो जा माने एसे अनसुंथाइ हरनो हायो जेन आरो बिनि गेजेराव हरनानै बिथांनि न'खरनि जे सोद्रोमा जाय लोमजानानै दङ गोग्लैसोनानै दङ जाय फंबाया बुंबाय नै बियो जे गुवाहाटियाव लांनांगौनो गुवाहाटियाव लांबासो हासिगोन नङा होमबा दा गुवाहाटियाव लांनो थाखायनो रां गैया दा फाइनान्सियेलि गोबां उइक गावसोरनि न'खरनि थानाय हालोदानो गोबां एकदमबारे माने गाज्रि आरो अबस्थायावहाय दा बैफोर अबस्थाखौ नुनानै आंबो गाबखांनाय फैदों आरो लोगोसे नोंथांमोनहाबो बेखौ रियेलाव जुदि फैनानै नुफैयोब्ला नोंथांमोनहाबो गाबनो ओंखारगोन स' बे खेथ्रआव आं नोंथांमोनखौ गोसो गुरैयै खावलायबाय आङो खुलुमनानै जाहाथे नोंथांमोनहा नैबे न'खराव जे गोबां गेदेर बेमारजों साग्लोबसारनानै दङ किडनि बेमार लिभार बेमार बे मानसिनि न'खरनि सोद्रोमाखौ फाहामनो थाखाय एसे एनै जि हायो नोंथांमोना इसोरनि मुङावहाय अबंलावरिनि मुङावहाय दान हरनानै हो जाहाथे बिथांनि न'खरनि सोद्रोमाखौ फाहामथाय होनो हायो आंबो इसेबां बिनि बुंनो हाया गासिबो नोंथांमोननि आखायावसो दङ जोंथ' जास्ट नोंथांमोननि इनफरमेसनल' होनो हायो आरोना स' जोंबो क'क्राझारनिफ्राय फैबाय बेवहाय आरो बिनि गेजेराव भिडिअ जेसेबांखिनि बानायनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनो हायो फोरमायनानै होनो हायो आं बेखिनिखौ बुंबाय आं बिनिफ्रायनो गोसो गोरबोजों खुलुमनानै आङो नोंथांमोनखौ खावलायबावनाय थाबाय आरो बिथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होनानै होनोसै फन नाम्बारखौ बुंनो हागोन नामा स' न'खरनि सोद्रोमाफोरजों नोंथांमोना जुदि रायज्लायनो गोसो जादोंबा कन्टेक्ट खालामनो गोसो जादोंबा माबायदि हालोदाव खायसे सुबुंफ्रा डनेसन होनो लुबैयो आरो होनायजों लोगोसे बेमारिनि हालोदखौ मोनथिनो लुबैयो माबायदि जादों आरो सोरबा सोरबा गाइड खालामहरनो गोसो जायो जे बे मानसिया जुदि बेबायदि लोमजादोंब्ला आंनि न'खरनि सोद्रोमायाबो बेबायदि लोमजादोंमोन आंबो बेखौ बेबायदि जायगायाव लांनासो फाहामथाय होनो हादों नङा होमबा स' गोबां मानसिफ्रा मा जादों जे फाहामथायखौ मोनसे जायगायाव बै मोनसे जायगायाव लाङै लाङै राङा गोबां खरस जायो आरो फाहामथाय होनो हाया राङा जोबसिगोन दा मोनसे सेन्टारखौ जों मोननो थाखाय बेसेबांबा माने एक्सपेरिमेन्ट खालामनो गोनां जायो आरोना स' खायसे एक्सपेरिमेन्ट गोनां जायफोर दङ बिथांमोनहा मोनथिनाय सुबुंफ्रा कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन बिनिखायनो आं नैबे फंबायखौ नाम्बारखौ होनो थिनबाय 60036443337 अके जों बेखौ स्क्रिनावबो होनानै होगोन डिसक्रिपसनावबो होनानै होगोन एकाउन्ट नाम्बारखौबो डिसक्रिपसनाव होना होगोन स्क्रिनावबो होना होगोन स' बिनिखायनो आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमनानै खेबसे फिन लास्टआव आङो नोंथांमोनखौ आर'ज गाबज्रियो बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो लोगोसे जेसेबां नोंथांमोनहा खायसे सुबुंफ्रा मदद खालामनो गोसो जाब्लाबो हाया नंगौ रांनि माने फाइनान्सियेलि प्रब्लेम बयहाबो दङ खिन्थु नोंथांमोनहा अननानै जायफोर मानसिफ्रा हाथावना जायफोर मानसिया बेबायदि मदद खालामनो हाथावना बैसोर सुबुंनो जाहाथे नोंथांमोना दैथायहरनायाव मदद खालामो जास्ट शेयारल' खालामना होनांगौ वाट्सएप स्टेटास खालामना होबानो जाबाय फेसबुकआव होनानै जाबाय बेनोसै आंनि बुंनाया खुलुमबाय थेंक इउ